हादर नाङैनो दिनैनि 1 घन्टा 1 तारिख जि हाबाफारि जेराव 1 घन्टानि थाखाय श्रमदान बिनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ गुबुन गुबुन फसंथानफ्रा गभर्नमेन्टनि डिपार्टमेन्टफ्रा दल संगठनफ्रा खालामदों। जोंबो क'क्राझाराव केएमबिजों लोगोसे क'क्राझार जिल्ला UPPL बाहाय खालामदों। एसे आगोलसो SSB फोरनि मोनसे हाबाफारि क'क्राझार टाउननि JD र'डआव बिथांमोना खालामदोंमोन आरो बिनि सिगां क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल बिथांमोनाबो खालामदों। आं जेरावबो एफा एफा बाहागो लादों। जों बयबो 1 घन्टा जाहाथे जों श्रमदान होनो हायो भारतनि गाहाय मन्थ्रिया खावलायनाय बादि दा बयबो ओंखारबोदों जोंजों बे समाव एसे 1 घन्टानि मावफानो थाखाय क'क्राझार टाउनाव वार्ड कमिसनारफोर आरो सेल्फ हेल्प ग्रुपनि मानसिफोर बिथांमोना बाहागो लादों आरो क'क्राझाराव दायो जोंनाव सासे केबिनेट मिनिस्टार बिमल बरा दंफैयो, 2 MLA दंफैयो आरो लोगोसे जोंनि BTCनि मानगोनां चिफ बिथाङाबो दसे सम जोंजों बाहाय मावफागोन। दा गोजोननाय मोन्दों बयबो क'क्राझार टाउननि सोरगिदिं गुबुन गुबुन दल संगठन आफादफ्रा बे हाबाफारिखौ लानायनि थाखाय। रायजो राजाखौ मा खालामगोन? साखोन सिखोन लाखिनांगौ। साखोन सिखोनाथ' बयबो लाखिनांगौ। गावनि न'नि सोरगिदिं साब सिखोन लाखिनायजों लोगोसे राजुहुवा जेफोर लामाफोर बेबायदि जेफोर थावनिफोर दङ बेफोरखौ बयबो साखोन सिखोन लाखिनांगौ। बे हुदा जानांगौ। जेरावनो मेरावनो लामा सामा बायदिसिना मुवा बेसाद गारलाबायनाय, प्लास्टिक गारलाबायनाय, बायदिसिना माने मेथाइ जानानै प्लास्टिक गारनाय बायदिसिना बेफोर हुदाखौ बन्द' खालामनांसिगौ। दा ओंखायनो बयबो एसे जाहाथे सांग्रां जायो बेखौ जों खालामनांगोन। लासै लासै खालामोबा बे मोनसे हुदा जाफैगोन। दा बे हिसाबै जों खावलायगोन जेन बयबो साखोन सिखोन लाखियो।